गिबियावनो साफ्रोमबो बर' रादाब आरो खौरांफोर फरायगिरि रायजो राजा आइ आफा, बिदा फंबाय बिब' बिनानावसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिग्रोबाय आरो गोदान बोसोरनि हामलायथिखौ बयनिबो जासिबाय। दिनै आङो बाव द'जिसेथि बोसोरसालिया जथुम्मा बर' साहित्य सभा एबा बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव दंफैयो। दिनै आङो बे बर' थुनलाइ आफादनि बे खुंगा द'जिसेथि बोसोरसालिया जथुम्मायाव जे दिनै रायजो राजा आइ आफाया लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों, बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर होबाय। जोङो जोंनि नुनायाव जे दिनै गिबि खेब बिराद गिदिर साहित्य सभाखौ जों नुनो मोन्दों। मानो होनबा जोंबो गोरलैनिफ्रायनो साहित्य सभायाव थाङै थाङै जों दिनैसिम बुरैलायबाय। दा बिदि एफा गिदिर जानायखौ जों नुवाखैमोन आरो खाफाल गोनां होननानै साननानै लानांगोन। देग्लाय गुबुन गुबुन माबाफ्रा फैयो, नाथाय दिनै जोंनाव भारतनिनो सासे माने आफादगिरि बिथाङानो फैगासिनो दं, रामनाथ कबिन्दआ। दा बेनिखायनो आङो बिथांखौ गिबियावनो बरायग्रोबाय सारा बिटिआरनि जानानै। आरो इयुन लाइमोनफोरखौबो आङो खावलायनो सानदों, जाहाथे थुनलाइयाव बाहागो लायो, जाहाथे गावनि हारिमु गावनि रावखान्थिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि उन्दै उन्दैसा फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लायो आरो बयबो मोजाङै खोनासङो। आं बेखिनिखौ खावलायबाय। आं बेखौ थांनाय बै जोंहा सारा बिटिआरनि दिल्लीयाव जे जोङो मोनसे बैसागो फांसन खालामदोंमोन, बेयावबो रादाबनि गेजेरजों आंखौ कुइसन खालामनायाव आं खावलायदों जे आं दिनैबो खावलायगोन रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ, जाहाथे समाजा गुबुंले जादोंबा समाजानो थिग जानानै जाहाथे रायजो राजा गामिनि आइ आफायानो थिग खालामनांगौ। समाजा मोनसे नियम खान्थि खालामनानै दोननांगौ, जाहाथे बे आइजोआ सोरनिबा हौवाजों खारोबा गथ' गथाय गारनानै खारोबा नैबेफोरबायदि माबा मोनसे गान्थि खानानै दोननांगौ आरो।